खुलुमबाय लोगोफोर गुड मर्निं गासिबनिसिमबो हेलौ लोगोफोर नै दा आं माने मोनसे गोदान भिडिअ आपडेट लाना फैलायबाय आरोना बे भिडिअआनो जाहैबाय माने जोबोद गोनांथार माने इम्पर्टेन्ट साननो थाङोबा जोंनि बर' जाति बा बर' हारिफोरनि थाखाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां होमब्लासो बुजिगोन नै जोंहा खाम्फा सारा माने खाम्फा बरगयारि सारा बिथाङा मा खोथा बुंदों आरोना बिथाङा बुंनाय बायदिब्लाथ' खोथाया माने बेलेगसो आरो साननो थाङोबाथाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायजोब जोबजासे नायबासो बुजिगोन जोबोद साननो गोनां लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नाय बिदिब्ला होननानै बुंदों नामा खौसेथि जानायखौ आं बुंदों माने एबसुनि आफादगिरि दिपन बर' आरो खाम्फा बरगयारिया आं रायजो राजाफोरनिसिम दिनै बुंनांगौ बायदि मोनदों कारन हाग्रामा महिलारिया मैयाल' बुङाखै बेनि आगोलावबो खनब्रै खनबा बिभिन्न जायगायाव बिभिन्न खोथा बुंदों बियो आरो रायजो राजाफोरखौ थगायनानै दोनदों आं खावलायगोन हाग्रामा महिलारि बिथांखौ जे एबसु प्रेसिडेन्ट दिपेन बर' आरो खाम्फा बरगयारि आंनाव फैदों बाखिखौ मानो बुङा मानो दोनखोमादों बे नोंथांखौ लोगो हमनायाव खालि खाम्फा बरगयारि आरो दिपेन बर' थाङाखै दासिमबो बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट जानानै दं आरो बिपिएफनि सासे मस्ट सेनियर माने नेता रबिराम नार्जारि एमएलए बिथाङाबो दंमोन मा खारननि थाखाय हाग्रामा महिलारिया रायजो राजानि नलेजनिफ्राय रबिराम नार्जारिबो दंमोन बेखौ मानो दोनखोमादों मा बुंनो नागिरदों दा रहस्यआ बाहायनो थानानै दं बिथाङा जे ज' जानायखौ नाम मात्रआवसो लुबैयो रायजो राजाफोरनिफ्राय दाय बारग'नो थाखायल' बुङो किन्तु सिङाव बे जे ज' जानायखौ लुबैया बियो प्रमान जागासिनो दङ आरो जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ थगायनानै दोननो हागौ हाग्रामाया बर' जाथिया इसेबां जाम्बा जाम्बि नंला बर' जाथियाव लेखा गोरोंफोरबो बुजिनो हानाय व्यक्तिफोरबो दंसै बिथांमोनखौ हाग्रामा महिलारिया दोनखोमानानै दोननो हानाय नङा बेखायनो आं बुंदों जे मोनसे समावहाय आन्दलन खालामनानै दाजानाय बे बिटिसि थैजों अरजों दाजानाय बे बिटिसि आरो बिटिआरआव बर' जातिया गावसा गावसि थानो नाङा राजनैतिक भाबै सामाजिक भाबै आरो हायोबा धर्मीय भाबैबो ज' जानांगौ होननानै जों बर' हारिया लुबैदों गोलाव सम राजनीति खालामबोनायनि उनावहाय गावसा गावसिखौसो जोङो बांसिन लुबैदों बेनिखायनो सम सम जोंनि जातीय संगठनफोर एखम्बा बर' साहित्य सभाफोर एखम्बा जोंनि आइजोफोरनि संगठनफोर एखम्बा जोंनि फरायसाफोरनि संगठनफ्रा बुंबोयो जे राजनैतिक भाबै जोङो खौसे जानांगौ ओंखायनो गावसा गावसिखौ फोजोबनो थाखाय रायलायलायनांगौ आरो बेबायदियैनो दिपेन बर' बिथाङा बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बावैसो उनाव आगोल बियो ज' जानायनि खोथाखौ बुंदोंमोन आरो बे हिसाबै बिपिएफनि सोद्रोमा जानानै रायज्लायनायखौ बाहागो लादोंमोन आंनि नेतृत्वआव रबिराम नार्जारि रिहन दैमारि आरो इमानुएल मुसाहारि आरो जोंहा आगोलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिनि रबिनसन मुसाहारि बिथांमोनहा बुंबाय जे सार नोंनि लिडिंआवनो बे रायलायनायखौ आगोलनाय जाथोंसै आं बुंबाय थिगैनो दं गतिके बे रोखोमै रायलायनाय जादोंमोन नोंथांमोना हयथ' मिथिगौ रायजो राजा बिटिसि बासिया बयबो मिथिगौ जे सानसेखालि सिलिगुरियावनो प्रथम रायलायदों बे रायलायनायनि अखानायैनो जोंहा कास्टम बसुमतारी आरो प्रहलाद बसुमतारी मोनहा बे रायलायनाया जेबो नङा बिजेपिनि अक्सिजेन जोबनायखाय दा बिपिएफनि अक्सिजेन लानानै थांनानै थानो थाखायसो इउपिपिएलआ बे रायलायनायखौ खालामदों होननानै बुंजेनदों आरो बेखौ लानानै बिपिएफनि गेजेराव गोबां दावराव दावसि जादों सेबलायनाय जादों नागिरलायनाय जादों जे खोथाया बोरै ओंखारखो थाङै थुङै बेबो ओंखारहैबाय प्रहलाद बसुमतारी कास्टम बसुमतारी मोनहा बुंनानै लाबाय जे हाग्रामा महिलारिया जोंखौ लेंहरनानै बुंनो थिनबाय थानायखाय जों बे खोथाखौ बुंनांदों रायजो राजाफ्रा कनफिउज जानानै थायो ओंखायनो हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरखौ दोनखोमानानै खोथा बुंनायखाय आं बे सिंनि बिपिएफनि खोथाखौ आं दिनै प्रथम बारनि थाखाय बुंबाय जदियोबा आं बुंनायाव दा सेनियर जाहा बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा
उसुबिदा मोनगोन आं बुंनायखौ बेफोरखौ बुंनो नाङामोन होननानै साननो हागौ नाथाय रायजो राजाफोरखौ बेसे गोबाव दोनखोमानानै दोननो ओंखायनो आं दिनै बे खोथाखौ बुंबाय बेनि उनावहाय सावरायनाया खेबथाम जाबायमोन गुवाहाटीयाव रायलायदों आरो धालिगाव रायलायदों आरो जेब्लानो रायलायदों ओरैहाय BPF साइडनिफ्राय खोथा बाथ्राफोरखौ दस्रा बुंबाय थादों बेखौ बयबो मिथिगौ नोंथांमोननि मबाइलाव बांसिन दं बियो आरो बेफोरखौ हगारना होब्ला आं बुंनायनि उनावहाय नोंथांमोना जुदि हगारना होयोब्ला रायजो राजाफ्रा साबसिन बुजिनो हासिगोन आं खावलायो नोंथांमोनखौ बे खामानिखौ नोंथांमोना माव जेन' रायजो राजाफ्रा आन्दोआव थानो नाङा प्रयजन दंसै दिनै गाइखेरखौ गाइखेर नुनांगोन दैखौ दै नुनांगोन गाइखेरजों दैजों लगायनानै नों जुदि दै होनना बुङो गाइखेर होनना बुङो बे थगायनाय जागोन बे मिसा जागोन ज' जानायनि बेलायाव UPPL निफ्राय जेबो समस्या गैया बेखौ जोङो प्रथमनिफ्राय मिथिदों बेखौ आं मिथिगौ रबिरामबो मिथिगौ बेखौ रिहनबो मिथिगौ बेखौ इमानुएलबो मिथिगौ बेखौ जोंहा रबिनसन मुसाहारि जायफ्राबो रायलायनायाव बाहागो लादों बयबो मिथिजोबगौ जोङो दा समस्या जाहैदों BPF निफ्राय जाहा हाग्रामा महिलारिनिफ्राय स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै बुजिजोबखाबाय जानांगौ जोंहा खाम्फा बिथां सारा मा बुंखो थेंक इउ